खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि सानजारि नोगोराव थानाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बोखावजाय बारग' बिएलटि अनसाय आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे गोनांथार बाथ्रा फोरमायदों। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिया गोबाव सम गैलिया। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै खौसेथि बर' सुबुं आफादा फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव एनडिए राजखान्थि दोलोखौ थोंजोङै हेफाजाब होनो थांखि लादों होनना धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बोखावजाय बारग' बिएलटि अनसाय आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा जे दिनै बिकेडब्लिउएसआव जिहेतु जोङो हाबनानै दङ, दा बेवहाय हाबनानै दंब्लाबो जे दिनै गवालपारायाव थानाय जि बर'फोरनि समस्या आरो सनितपुर बिसनाथनि जि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जे हाबै जि समस्या, बै समस्याफोरखौबो लानानै जिहेतु सावरायनाय जायो। दा बेवहाय मोननैसो खोथाया जे जोंनि बिटिआरनि बायजोआव जे जों दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय। दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोनदोंब्लाबो जे माखासे जिहेतु दफाफोर, बे दफाफोरा जिहेतु मावफुंजायाखै, बे मावफुंजायैनि सायाव दिनै गोबां जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा बेहाय दाबि जोङो दैखांदों। बे आसामाव जानो गोनां जे फैगौ 9 एप्रिलाव जि असम बिधानसभानि जि इलेक्सन दङ, दा बेवहाय जोङो जोंनि जि इलेक्सन मेनिफेस्ट', बे जोंनि माखासे डिमान्डफोरखौ बे मेनिफेस्ट'आव सोसनबाय बा सोसननानै दोनदों। बेहायनि माखासे दाबिफ्रा जेरै जोंनि थामथि जि बर' गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथानि दफा बायदियै 5.5 दफायाव जोंनि बर' कसारि बर' कसारि अट'नमास काउन्सिल जे गामि माखासेफोरा जिहेतु थालांबाय, बेखौ सिनायथि होनानै जोंनि बर' कसारि जि काउन्सिल, बे काउन्सिलाव सोसननायनि बेखौ जोङो दाबि दैखांदों। आरो बेवहाय जि जोंनि 2006 सननि जिनि भुमि अधिकार जि आयेन, बे आयेनखौ लानानै डिजिआर आरो डिजिआर थानाय बेनि जि समस्या, बे समस्याखौ सुफुंनायनि थाखायबो दिनै जोङो दाबि दैखांदों। दा बेवहाय गोबां जिहेतु बिटिआरआव फैफानाय दफाफोर दङ, बै दफाफोरनि जि मावनो गोनां जि खामानिफोर दङ, दा बै मावनो गोनां खामानिफोरखौ जे जोंनि एनडिए जिहेतु पार्टि, बे पार्टिया दिनै मावफुंनानै होनायनि थाखाय बिथांमोना जोंनो खोथा होदों, बिथांमोना जोंनो बुंदों। दा बै बुंनाय लेखायै जोंबो बिथांमोननि जि बुंनाय, जोंहा बेखौ जोङो गोजोननाय मोनदों। दा बेखौनो लानानै जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जे फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां जि आसाम बिधानसभानि जि इलेक्सन, बे इलेक्सनाव जोंनि एनडिएनि जि बिजाथिफोरखौ भट होनानै देरहाहोनायनि थाखाय थांखि लानाय जायो। बे थांखि बायदियै जोंबो दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो जोंनि बोखावजाय लखिमपुर जिल्ला एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटि, दा जोङो जथायै जोङो दिनै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों। दा जोंनि खावलायनायखौ जोंनि रायजो राजा बिथांमोना हयथ' जोंनि जि दाबिफोरखौ हयथ' जोङो मावफुंना होनायनि जि नोजोरजों बा मावफुंना होनांगौनि जि नोजोरजों जोङो सरकारखौ जिहेतु जोङो थांनाय बाराव दाबि खालामबोदोंमोन, बेवहाय माखासे मावफुंजाबाय, माखासे भिलेज नटिफिकेसनफोरा जाबाय, माखासेया थालांबाय। आरो दिनै जोंनि जि बर' फरायसालिफोरनि जेंना आरो जोंनि बर' जोंनि सोलोंथाइनि जि समस्याफोर, गोबां स्कुलफोराव दिनै थोजासे फरायसाफोर गैया आरो नांगौ बायदियै जोङो बिजाब मोनाखै। दा बेफोरखौबो जाहाथे सुफुंना होनायनि जिहेतु बिथांमोना जोंनो खोथा होदों, बे खोथा बायदियै जोङो दिनै एनडिएनि जि पार्टि, जिहेतु जों एलायन्सआव दङ, जों जिहेतु जयैनो दङ, दा एनडिएनि बिजाथि बिथांमोननो जों भट होनानै देरहाहोनायनि जे जोंबो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो जोङो बोखावजाय लखिमपुर जिल्ला एक्सबिएलटि अनसाय आफादनि जानानै जोङो एनडिएनि बिजाथिफोरखौनो जों भट होनानै देरहाहोगोननि जोंबो थांखि लादों। आरो जोङो बुंनांगोन जे थांनाय 5 बोसोराव जे जोंनि बिजेपि सरकारा दिनै गुबुन बुंनो हागौ अकल इउनियन होनो, जोंनो इउनियनखौनो नांगौ, नङा होमबा? जोंनो इउनियनखौनो नांगौ, इउनियननि जोंहा प्रयजन दङ। दिनै लामा सामा दालां सालांनि खोथा दङ। दिनै जोङो नुदों
जे एसे सिगाङावसो जे गोबां खामानिफोर लामा सामानि जिहेतु मा होनो खामानि बेखौ दिनै जों बेखेवनायखौ नुदों। आसा खालामदों जों बेखौ बिसायख'थिनि उनाव जोङो मावफुंनानै होगोन। आरो जों दिनै बुंनांगोन जेराव 75 बोसोरनिख्रुइबो बांसिन बेहाय जों रायजो जाबोनाय जिहेतु बर'फोर 75थ' नङा बिनि बुहुत सिगांनिफ्राय रायजो जाबोनाय, नाथाय दिनै जोङो गोबां जायगाफोराव दिनै लामा सामानि जि समस्या बै समस्याफोरखौ जोङो नुदों। बै समस्याफोरा दिनै सुफुंजायाखैमोन, दिनै सुफुंजानो थांबाय दङ। दिनै जोंनियाव मेडिकेल मोजां गंसेबो गैया, दिनै बेखौबो दिनै जाफुंनायनि लामायाव थांगासिनो दङ। दा बै जे इउनियनफोर बे जे डेभेलपमेन्टफोर बै डेभेलपमेन्टफोरखौ नायनानै जोङो दिनै एनडिएनि जि पार्टिफोरखौ, एनडिएनि जि बिजाथिफोरखौ, एनडिएनि जि केन्डिडेटफोरखौ जोङो भट होनानै देरहाहोनायनि जि थांखि लादों। दा जों बुंनांगोन जोंनि जनाय जि बिधान सभायाव जे जोंनि सासे मा होनो जोङो इयुन जि बिजाथि भुबन पेगु गोनां बिथाङा जोंनि जनाय 80 जनाय बिधान सभा समष्टिनि सासे बिजाथि। जोङो दिनै बिथांनि जि मावनाय बे मावनायखौ जोङो मोजां नुदों। बेनिखायनो जोङो आसा खालामदों जे फैबाय थानाय जि 9 अक्ट'आव जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जाहाथे बिथांखौनो जों भट होनानै देरहाहोयो। आरो जोङो खावलायखागोन बे समाव जुदि बिथांमोना जोंनि भटखौ लानानै देरहानायनि उनाव जोंनो जुदि खामानि मावनानै होआबा फैगौ 5 बोसोराव जोंबो बेखौ ओरैनो नायनानै थानाय नङा। दा बेनिखायनो जों खावलायगोन, जोङो बे समाव खावलायदों बिथांखौ जाहाथे जोंनो 5 बोसोराव जोंनि जि दालां दैमा दैसा जि दालां लामा कमिउनिकेसन जि दङ बेखौ जाहाथे मावफुंना होयो। आरो बेवहाय जोंहा गोबां दफा माने डिमान्डफोर जों होदों। जे आं एसे सिगाङावनो बुंनाय बायदि जे BKWCआव थानाय जे थाबैनो अधिसुचना जारि खालामनानै नङा होमबा, अधिसुचना जारि खालामनानै दक्षिण कामरुप आरो गवालपारा जिल्लायाव थानाय जि बर' गामिफोर बेखौ थाबैनो जोंनि BKWCआव सोसननायनि खोथा बेखौ मोनसे डिमान्ड होदों। आरो 3 नाम्बार जि दफा बेवहाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामिफोरखौ BKWCआव जायफ्रा थालांबाय, बिटिआरआव जायफ्रा हाबलाङासै बेखौ जोंनि BKWCआव सोसननायनि थाखाय जोङो दाबि होदों, दाबि दैखांदों। आरो 4 नाम्बार दाबियाव दङ जोंना BKWCनि माने समष्टिया BKWCनि समष्टिया गासै 36थाल' समष्टि, दा बेखौ 40ता खालामनांगौ होननानै जों मोनसे डिमान्ड होदों। 36आथ' दिनै समष्टिया जाबाय, नाथाय 40ता बेखौ माने 36निफ्राय 40तासिम लांनांगौ होननानै जोङो बेखौ डिमान्ड खालामदों। आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जोङो थाबैनो इलेक्सन फाथिनांगौ होननानै डिमान्ड होदों। अधिसुचना जारि खालामखांनायनि उनाव बा गामिफोरखौ अन्तर्भुक्त खालामखांनायनि उनाव थाबैनो बेखौ इलेक्सन फाथिनानै होनांगौनि थाखाय जोङो डिमान्ड दैखांदों। बिनि उनाव 6 नाम्बार जि माने डिमान्ड जे BKWCआव थानाय जे BKWC जि नामाकरन बा मुं बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, दा बेखौ BKSC माने बर' कसारि अट'नमास काउन्सिल खालामनानै होनांगौ होननानै बेखौ मोनसे डिमान्ड खालामदों। माने वेलफेयार होननाय लोगो लोगो मोनसे डेभेलपमेन्ट काउन्सिल बायदि एसे मोननाय बायदि मोनो, खिन्थु डेभेलपमेन्ट काउन्सिल नङा बियो, फुरा मोनसे अट'नमास काउन्सिल। दा बेनिखायनो बेखौ जोङो W दाननानै जे BKSC बर' कसारि अट'नमास काउन्सिल खालामनायनि थाखाय डिमान्ड होदों। आरो 7 नाम्बाराव होदों SOPDनि जि माने रां बेखौ बारायनानै होनांगौ होननानै बेहाय डिमान्ड होदों। गासै बेहाय 19ता डिमान्डफोर दङ। बे 19ता डिमान्डफोरखौ लानानै जोङो बेहाय गोबां माने मा होनो डिमान्ड होदों। बिटिआर सुक्तिजों फैनाय जि 10.1 बे दफा बे जिहेतु माने पेकेज बेखौ जोंनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनोबो होनांगौ होननानै जोङो बेहाय डिमान्ड दैखांदों। दा बेयाव जोंना गोबां डिमान्डफोर दङ। आरो मोनसे डिमान्डआ दङ जोंनिया जे BTCनि बाहेराव 50,000 सेंग्रा सिख्लाफोरनो 5 लाख रां खरै अनसुंथाइ होनो थाखाय बेहाय सरकारखौ मोनसे डिमान्ड खालामनानै होनाय जादों।
दा बेहाय जोंनि गोबां डिमान्डफोरखौ जिहेतु जोङो दिनै जायफ्रा सिगाङाव सरकाराव दंमोन बे सरकाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना जिहेतु खोथा होबाय जे मावफुंना होनायनि जि रादाय होदों आरो जाय माने मावफुंगोन आरो जायबायदि सरकारा फैयोब्ला खामानि मावनानै होगोन दा बै सरकारखौनो जोङो भट होनानै देरहाहोनांगौआबो जोंनि दायथ' होननानै जों सानो दा बेनिखायनो जोङो सिन्था खालामदों जे दिनै बुङोब्ला थांनाय 75 बोसोर दिनै कंग्रेसआ जिहेतु सरकार सालायबोबाय बै सरकार सालायबोनाय समाव दिनै जोंनि जि बर' रायजो राजाफोरनि जि लामा सामा आरो जि डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टफोरखौ जोङो दिनै नुवाखैमोन दिनै जोङो नुबाय जे बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो उइननानो उइनन नङा होमबा माने डेभेलपमेन्टआनो डेभेलपमेन्ट दिनै गोबां जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनो आरो जोंनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननो दिनै गोबां स्किमनि गेजेरजों दिनै बिजेपि सरकारा दिनै होदों फ्रि माइरं जाहोबाय दालि होबाय नङा होमबा दिनै अरुनदय होबाय नङा होमबा दिनै मा होनो बे लाखपति बायदियाव होबाय आरो मया थाखाय जोङो डिमान्ड दैखांदों बिनि उनाव 6 नाम्बार जि माने डिमान्ड दा BKWCआव थानाय जे BKWC नामाकरण बा नाम मुं बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बेखौ BKSC माने बर' कसारि अट'नमास काउन्सिल खालामनानै होनांगौ होननानै बेखौ मोनसे डिमान्ड खालामदों माने वेलफेयार होननाय लोगो लोगो मोनसे डेभेलपमेन्ट काउन्सिल बायदि एसे मोननाय बायदि मोनो खिन्थु डेभेलपमेन्ट काउन्सिल नङा बियो फुरा मोनसे अट'नमास काउन्सिल दा बेनिखायनो बेखौ जोङो डब्लिउखौ दाननानै जे BKSC बर' कसारि अट'नमास काउन्सिल खालामनायनि थाखाय डिमान्ड होदों आरो 7 नाम्बाराव होदों SOBDनि जि माने रां बेखौ बारायनानै होनांगौ होननानै बेहाय डिमान्ड होदों गासै बेहाय 19टा डिमान्डफोर दङ बे 19टा डिमान्डफोरखौ लानानै जोङो बेहाय गोबां माने मा होनो डिमान्ड होदों बिटिआर सुक्तिजों फैनाय जि 10.1 बि दफा बे जिहेतु माने पेकेज बेखौ जोंनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनोबो होनांगौ होननानै जोङो बेहाय डिमान्ड दैखांदों दा बेयाव जोंना गोबां डिमान्डफोर दङ आरो मोनसे डिमान्डआ दङ जोंनिया जे BTCनि बाहेराव 50,000 सेंग्रा सिख्लाफोरनो 5 लाख रां खरै अनसुंथाइ होनो थाखाय बेहाय सरकारखौ मोनसे डिमान्ड खालामनानै होनाय जादों दा बेहाय जोंनि गोबां डिमान्डफोरखौ जिहेतु जोङो दिनै जायफ्रा सिगाङाव सरकाराव दंमोन बे सरकाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना जिहेतु खोथा होबाय जे मावफुंना होनायनि जि रादाय होदों आरो जाय माने मावफुंगोन आरो जायबायदि सरकारा फैयोब्ला खामानि मावनानै होगोन दा बै सरकारखौनो जोङो भट होनानै देरहाहोनांगौआबो जोंनि दायथ' होननानै जों सानो दा बेनिखायनो जोङो सिन्था खालामदों जे दिनै बुङोब्ला थांनाय 75 बोसोर दिनै कंग्रेसआ जिहेतु सरकार सालायबोबाय बै सरकार सालायबोनाय समाव दिनै जोंनि जि बर' रायजो राजाफोरनि जि लामा सामा आरो जि डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टफोरखौ जोङो दिनै नुवाखैमोन दिनै जोङो नुबाय जे BJP सरकार फैनाय लोगो लोगो उइननानो उइनन नङा होमबा माने डेभेलपमेन्टआनो डेभेलपमेन्ट दिनै गोबां जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनो आरो जोंनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननो दिनै गोबां स्किमनि गेजेरजों दिनै BJP सरकारा दिनै होदों फ्रि माइरं जाहोबाय दालि होबाय नङा होमबा दिनै अरुनदय होबाय नङा होमबा दिनै मा होनो बे लाखपति बायदियाव होबाय आरो निजुत मयना आसनि होबाय नङा होमबा आरो बाबु माने मा होनो जि आसनि होनायनि जिहेतु खोथा दङ नङा होमबा CMAआवबो दिनै जोंनि लाइमोनफोरनो 2 लाख होनायनि खोथाखौ दिनै बुंबाय नङा होमबा दिनै जोंनो मा होआखै गोबां जोंनो BJP सरकारा होदों नाथाय जोङो बेखौ माबायदि लादों जों बेखौ मिथिया दा जियानो जा जोङो खावलायगोन जोंनि रायजो राजा आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायगोन जे दिनै फैबाय थानाय जि 9 अक्ट' जि बिधान सभानि जि इलेक्सन बे इलेक्सनाव जाहाथे जोंनि धेमाजि जिल्लायाव 3 समस्ति दङ बे 3 समस्तियावबो जे जोंनि NDAनि बिजाथि भारतीय जनता पार्टीनि जि बिजाथिफोर दङ सोरबाया
थानो हागौ जेनेबा बिटिआरनि बायजोआव सोरबा एजिपि थानो हागौ सोरबा माने मा होनो बिजेपि थानो हागौ एजिपि थानो हागौ गथिखे जोंनि जि एनडिएनि पार्टि एनडिएनि जि बिजाथिफोर बे बिजाथिफोरखौ जाहाथे जोङो भट होनानै देरहासार होयो बेखौ जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायदों जोंबो नैबे धेमाजि जिल्लायाव जोंनि जि बिजाथिफोर बे बिजाथिफोरखौ जोङो जोंनि जि रायजो राजाफोरखौ आरो जोंनि मावथिफोरखौ जोङो देहा माने मा होनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बिथांमोनखौनो भट होनानै देरहासार खालामो बेखौ जोङो बे समाव जोङो बोखावजाय लखिमपुर जिल्ला एसडिएलपि वेलफेयार ससाइटि आरो जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जिल्लानि जानानै जे जोंनि मोनथाम समस्तिनि बर' रायजो राजा बिथांमोनखौ जोङो जाहाथे जोंनि बिजाथिफोरनो भट होनानै देरहासार खालामो जों बेखौनो बे समाव गासै रायजो राजानिसिम आखाइ खबजोबनानै बे समाव खुलुमनाय जासिगोन